दा बेनिखायनो आङो गुबुन हारिफोरनि सिगाङाव बुङो जेब्ला बिथांमोना बड'लेण्ड सोदोबखौ खोनायोब्लानो रागा जोङो जोंखौ लै सै खालामो जोंखौ बिथांमोना उदखारि बायदि बाहायनो नागिरो जोंखौ बिथांमोना सोंखारियो अब्ला आं गुबुन हारिनि सिगाङाव बुङो बड'लेण्ड सोदोबा मोनसे गोथार सोदोबसो मोनसे पबित्र सोदोबसो गोथार सोदोब बे सोदोबखौ मुगैनाङा मानोना बे सोदोबजोंनो मोनसे हारिया थांना थानायनि सिमां नुयोब्ला बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया खौसे जानो हायोबा बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया गोख्रों जानो हायोबा बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया गावनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै थांना थानायनि सत बांसा समायखिरा लानो हायोब्ला बे सोदोबखौ मानो नोंथांमोना मुगैयो आं गुबुन हारिफोरखौ बुङो आरो नोंथांमोनजों आंबो बुजियो आंबो फोथायो बड'लेण्ड होननाय सोदोबा ओरैबायदि मोनसे शक्तिशाली सोदोब ओरैबायदि गोख्रों सोदोब बर' हारिखौ गुबुन रावबो सोदोबा खौसे खालामनो हाया नाथाय मोनसे सोदोबा खौसे खालामनो हायो बेनो जाबाय बड'लेण्ड दामांगोनां रायजोफोर नंखायनो जाय जेरावनो थाया मानो जि राजखान्थि गेलेया मानो जि फालांगि मावा मानो जायजों जि संसार जाया मानो आं साफ्रोमबो बर' बिमानि गोरबोआव जोनोम जानाय बर' फिसाफोरखौ खावलायगोन जोनोम जानायनिफ्राय थैजासिम बड'लेण्ड सोदोबखौ गावनि बिखा बिख्लोनिफ्राय गोजानाव दादों मालाबा ओंखाम जाफुं बोथिसे मोनजायाखै जेबो नङा गस्ला गाननो मोनाखै जेबो नङा मोजां खाजा मोनजायाखै न' बां लुना लानो हायाखै जेबो नङा नाथाय बड'लेण्ड सोदोबखौ जाहाथे गोरबोनिफ्राय रावबो दान्दिसे समनि थाखायबाबो गोजानाव दोना जिखालि बर'फ्रा बड'लेण्ड सोदोबखौ बावगोन ओइखालिनो बर' हारियाव अलखदा फैगोन बड'लेण्ड सोदोबखौ बाहायजेननायनि सिगांनि बर'फोरनि थासारिखौ नाय गुबुन हारिजों लै सै थगायजानाय सोबख'जानाय नासयजानाय गादबजानाय रेडिअ' सेन्टार बिनानै मोना कलेज स्कुल बिनानै मोना बर' बिजोंनि फरायसालि बिनानै मोना जेरैबायदि थासारि जोंनि रावखौ टाउन सहराव रायनो होआ जोंनि लेखा साफायनानै होआ बेसेबांबा लै सै थासारि जेब्ला बड'लेण्ड सोदोबखौ बाहायनानै अख्रां गोमसारजासे बर'नि बै समनि दैदेनगिरिफ्रा आइ आफा रायजो राजाया आबादारिफ्रा जा गासैबो थाखोनि बर' सुबुंफ्रा खौसे जानानै जेला अख्रां गोमसारजासे राजा लामायाव ओंखारबोबाय बै खालिनिफ्राय गासैबो हारिया बर'खौ खर' दिखांनानै नायनो गोनां जादों दा नंखायनो रायजोफोर गोसो बायनो नाङा जोङो दिनै बिनाया गोबाव जाबाय जोंनि बिनायखौ मोनाखै बियो मोनसे खान्थिजों सोलिखायो गोदो दैदेनगिरिफ्रानो बुंखादों जेब्ला रबीन्द्रनाथ ठाकुराबो बुंदोंमोन मालाया नोंनि खोथाखौ खोनासङाबा नों हारसिंनो थां नोङो फोथार गेजेराव खाम दामोबा न' सिंनिफ्राय मानसिफ्रा खोनासंगोन खेबसे खेबनै दामोबा मानसिफ्रा न' सिंनिफ्राय खोनासंगोन नों खामखौ सानसे दामोबा माखासे मानसिफ्रा नोंखौ न'निफ्राय बाहेरायाव ओंखारना नायहरगोन आरो साननै दामोबा नोंनि खाथि साफिगोन आरो सानथाम नों फोथार गेजेराव खाम दामोबा लासैनो फैनानै नोंनि खाथियाव साफिफैगोन दा दिनै बड'लेण्ड सोमावसारनाया बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खुनु एमएलए गैयामोन एमपि गैयामोन जोंखौ सापर्ट होग्रा जोंनि खुनु खुंथाय गोहो आसामनि जा दिल्लीनि जा पुलिस मिलिटारि सिआरपिआ लामायाव ओंखारबानो फैयोमोन बुख्रेबोमोन गाख्रेबोमोन बै समाव बिथांमोना रिक्स लानानै बिबान रुजुनानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ लामायाव लाबजेनामोनब्ला दिनै रावबो जोंखौ नायस'नाय नङामोन ओंखायनो बड'फानि सिमाङा मोगथां महर मोनबाय बिथाङा बुंदों इउनिटि थ्रु स्ट्रागलनि गेजेरजोंनो जांख्रिथायनि गेजेरजोंनो बर'आ खौसे जानांगोन आरो दिनै बर'आ खौसे जानो रोंबाय आरो बिथाङा बुंदों सोमावसारनायनि गेजेरजों रिभलिउसननि गेजेरजोंनो बर'आ बुहुमाव सिनायजानाय हारि जानांगोन आरो दिनै आसामथ' नंला नर्थ इस्टथ' नंला इन्डियाथ' नंला बुहुमनि गोबां हारि हारिसाफ्रानो गोबां मानसियानो दिनै बर'फोरखौ सिनायनाय जाबाय बिनि थाखायनो दिनै साबायखर सेलुट होगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दामांगोनां रायजोफोर
माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानांगौ जायो। थिग बेबायदिनो बर' हारियाबो बर' हारिखौ बुहुमाव अराय सम गायसननानै मोनसे गोजोर हारि हिसाबै दोनलांनो थाखाय बर' हारिखौ दाफुंनो थाखाय मोनसे गोख्रों हारि महरै बे गोलाव समाव जोङो 5,000 सुबुङा जिउ गारबाय। जोङो बेखौ बावनो मोननाय नङा रायजोफोर। जोंनि थांनाय 32 बोसोर सोमावसारनायाव जोङो 5,000निफ्राय बांसिन सुबुंनि जिउ गारनो गोनां जाबाय। 20,000निफ्राय बांसिन सुबुङा जेल जानो गोनां जाबाय। बे जाबाय जोंनि बर' हारिनि गोथां जारिमिन। आरो बियो मालायनि थाखाय नङा, बे आसाम सरकारनि थाखाय, जायजों जों संसार जादों, जायजों जों एखे थाफानानै दिनै सोलिगासिनो दङ। जोंनि खुंथायखौ जायफोरा बिबान लादों, बे बिबान लाग्राफ्रानो जोंखौ जौगानो होआ, जोंखौ समान समान जौगानो होआ। जोङो जेफोर आयदाफोरखौ जेफोरखौ मावोब्ला बर' हारिया जौगागोन, बे आयदाफारिफोरखौ हाबाफारिफोरखौ बिथांमोना मावा। दा बिनि थाखायनो सोमावसारनांदों। आरो बै समाव 6 बोसोर सोमावसारनायनि उनाव BSc सुक्ति जादों। BSc सुक्ति जानायाव बर' दैदेनगिरिफ्रा रायलायदोंमोन, BScआ जोंनि थोजासे नङा आरो सोमावसारनांगोन। उनाव नायबाय BScआ जोंनि जेबो लाबोनानै होफैनो हायाखै। बिनि थाखायनो 3 बोसोर BScखौ नायनायनि उनाव 1992 मायथाइयाव फिन बर' उरखाव गोरा ब्रह्म, सोमला बसुमतारी मोननि दैदेननायाव एगेन बड'लेण्ड आन्दलना जागायफिनदों। बै समाव BLTबो जोनोम जाबाय। फारसेथिं अस्ट्रनि न'खर संसारखौ रायो। आंहा बेवहाय जेबो बुंजानांगौ गैया। मानोना बर' हारिनि बयनिख्रुइ गोरिबनिख्रुइ गोरिबसिन, बयनिख्रुइ गेग्रेब न'खर संसाराव जोनोम जानाय सासे सुबुं आङो। जौ लोंनानै जाय बिफाया गथ'खौ लेखा फराय होनना बुंनो रोङा, बेबायदि बिफानि न'खराव, बिमानि न'खराव जोनोम जानाय सुबुं आङो। ओंखायनो आं मिथिगौ दिनै आंखौ लानानै सोरबाया माबा बुङो, आं बेखौ जेबो साना। नाथाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै सोरबाया माबा बुंगोन, आं बेखौ खुनुदिन सैथो खालामा। आं बेखौ खुनुदिन सैथो खालामा। ओंखायनो आं दिनै फिन वार्निं होगोन जे दाखालि बावै दिल्लीयाव हाग्रामा महिलारिया बुंदों बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया। आरो फिन आसामाव फैनानै बुंबावबाय, दाखालि बावै गावसोरनि पार्टिनि अफिसाव मिटिंआव बुंबावबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया। बड'लेण्डखौथ' आंनोबो नांगौ। बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया। बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया मा? बबे लेखायाव फरायनानै, बबे इउनिभारसिटियाव फरायनानै, बबे कलेजाव फरायनानै, बबे संबिधानखौ फरायनानै, बबे पलिटिकेल साइन्सनि लेखाखौ फरायनानै बि बुंदों इन्डियायाव मोनसे रायजो जानोबा क्राइटेरिया नांगौ होननानै? दिनैसिम खुनु मोनसे रायजोखौ क्राइटेरिया लानानै बानायाखै रायजोफोर। सोमावसारनायखाय, बिनायखाय, नांगौ जानायखायसो रायजोखौ सोरजिदों। इन्डियायाव खुनु मोनसे रायजोआव 1000 जन IAS अफिसार, 1000 जन IPS अफिसार, 1000टा इन्डास्ट्रि, 1000टा इन्फ्रास्ट्राक्चार बानायनानै रायजो जानो होनाय खुनु रायजो गैया। भारतबर्षआबो उदांस्रि जानाय समाव मोनसे गोरिब हादोरमोन। बे हादोरनि रांखान्थिया मोजां नङामोन, समाजखान्थिनि अबस्थाया गाज्रिमोन, राजखान्थिनि थासारिया मोजां नङामोन। बै समाव भारतआ हादोर हिसाबै जोनोम जादों। दिनै बिथाङा गुबुन हारिनि सिगाङाव जेराव सरकारानो खर' गंलायनांगौ जायो, अफिसारफोरा दिनै जुक्तियाव जोंजों देरहानो हाया, बिथांमोना बड'लेण्ड मोना, बड'लेण्ड होनो हाया होनना बुंनो हाया। बैबायदि समाव जोंनि सोरबा सासेया थांनानै बड'लेण्ड होनो नाङा, जों बड'लेण्ड बिग्राफोरखौ दिल्लीयाव लायनो साहा लाल साहा लोंना हरनांगोन होनना बिसोर बुङोनो। जुदि दिल्लीयाव बिथाङा जोङो लाल साहा लोंनो नांगोन होननानै बुंनो हायोब्ला बर' आइ आफाया रायजो राजाफ्रा लुबैदों बड'लेण्डखौ मानो बिनानै लाबोआखै? दिल्लीया दिसपुरा बिथांनि बायदिसो सोलियोबा दिनै बिथाङा मानो बड'लेण्ड जेंनाखौ NDPनि सावरायनायखौ सुस्रांनानै होआखै? दिनै जोंनि सोंलु मानगोनां रायजो राजाफोर, दिनै जोंनि मेगन सिगाङावनो गोरिब गुन्द्रा जोंनि फंबायफ्रा, जोंनि बिनानावफ्रा गुजरात हारियानायाव थांनानै मालायनि बान्दा बैनो गोनां जादों। लेखा फरायनो थाखाय लेखा मोनाखै, थाखा फैसा गैया, बेराम नायजानो हायाखै, न' गंसे मोजां लुनानै लानो हायाखै। बेसेबा गोरिब गुन्द्रा बेबायदि समाजखौ बिथांमोना दिनै थगायनो हमदों। दा नंखायनो रायजोफोर
बावैसो बेंटलाव मिटिं गानानै बिथाङा बुंदों आं लायनो एनडिएफनि फैसा हांग्रासोमोन। आङो बुंनो नागिराखै बिथाङा मामोन। आं एनडिएफनि फैसा हांग्राबा एनडिएफआनो बुंगोन। एनडिएफनि दैदेनगिरिफोर दङ बेवहाय। आं बिथांमोनखौ सनमान होयो। बर'नि रिभलिउसनारिफोरखौ सनमान होयो। बिथाङा गावनि उनथिंनि जारिमिनखौ नाय। बिथाङा बबे न'खराव रुपानि सामुस अरनानै जोनोम जानाय। खोथा बुंनाया फुङाव मोनसे बुङो, मोना मोनसे बुङो। खोथाखौ थिंगियाव खैबार सोलायो हिसाब गैया। जगथार बायदि मिनिजायो गुबुन हारिफोरजों। खोथा बुंजेनबानो मिनियो गुबुन हारिफ्रा। जोंनि हारिफ्राबो बर' हारिखौ बिथाङा लासिंसिं खालामदों। लासिंसिं खालामदों। बर' हारियाव दिनै लेखा रोंनाय मानसिनि अभाब गैया। प्रफेसार स्कलार पिएचडि लानाय मानसिनि अभाब गैया। लेखा गोरों मानसिनि अभाब गैया। दिनै बर'नि रिसार्च सेन्टारफ्राबो नेशनेल इन्टारनेशनेल एवार्ड मोनबाय। बेबायदि हारियाव दिनै बेबायदि सासे मानसिया जखार जानानै दिनै जोंखौ माबायदि लासिंसिं खालामदों। दा बेनिखायनो रायजोफोर आं खावलायगोन हारिया दिनै जोंहा गोख्रों जानांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जोङो थिग खालामगोन। जौ जुवाया जोबनांगोन। बे मेलाफ्रा मेट्रिक परिखा होदों। मेला होग्राया सोर? नागिरनानै थाङोबा नुगोन नोंथांमोना बिथांमोननिनो सोरबा जागोन। मेट्रिक परिखा जाबाय थादों। जुवा होनांगौ, जौ होनांगौ। जौजोंनो जोंहा न'खरा गेग्रेबजोब्बाय। आइजोफ्रा अन्थाइ बुख्रेबनो गोनां जाबाय। आइजोफ्रा दिनै राजा लामायाव फैनानै खामानि मावफैनो गोनां जाबाय। मानो? फिसाइफ्रा जौ लोंनानै दिनै बोरला गोथां जाबाय। देहाया नोरजिया जाबाय। जों बुंदों एनडिएफआ जौ बन्द जानांगोन। जुवा गेलेनो, जुवाखौ सोर गेलेयो? जुवा गेलेनानै मा जायो? सोर साबेसे बर' मानसिया जुवा गेलेना माहाजोन जादों? नोंथांमोनानो बुं। दिनै सोरबाया हाजिरा मावनानै फैसा मोनदों। माइरं बायना लांनांगौ, गथ'नो गाइखेर बायना हैनांगौ, लेखा बायनांगौ। जुवा गेलेनानै 300 थाखा 500 थाखाया थांबाय। न'खराव माइरंआ सहैया। जों मिथिगौ बेखौ। दा दिनै बेफोरबायदि लिडारफोर, बेफोरबायदि मानसिफोरखौ सिनायनायनि सम जाबाय रायजोफोर। दा बेनिखायनो आं बारा गोलाव खोथा बुंनो नागिराखै। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मा लुबैदोंमोन? बयजोंबो सिल्ड होजानाय, मान होजानाय, अनजानाय, रेसपेक्ट खालामजानाय मोनसे सोद्रोम गेदेमा बर' हारि। बेखौसो बड'फाया लुबैदोंमोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो बर' फिसानि बिबान। बर' हारिनि सासे सासे सुबुङा गेरेमसा जानांगोन, गोग्गो जानांगोन, लेखा सोलोंनांगोन, आखल आखु दानो हानांगोन। जौ जुवाजों गोदोबा जानाय नङा। ओरैनोबो जोंनि सुबुं अनजिमाया खम जाबाय। क्वान्टिटिजों जों देरहानो हानाय नङा रायजोफोर। ओंखायनो क्वालिटिजों देरहानांगोन। ओंखायनो सासे बर' फिसाया बियो भुटान बर्डारावनो जोनोम जा, क'क्राझार नोगोरावनो जोनोम जा, जोङो लेखाखौ सोलोंथारनांगोन। आं बिमाफोरखौ खावलायगोन गथ'फोरखौ आखल आखु दानायनि खामानि माव। लेखा सोलोंहोनायनि खामानिखौ नोंथांमोना जाहाथे गोहैलो खालामा, एंगारा। लेखा सोलोंनायखौ बयबो गोसो हो। जोङो रांखान्थियाव जौगानांगोन। मालायफ्रा फैनानै जोंनि सेर सेर बेसेबांबा जौगाबाय। बेफार फालांगिया जोंनि आखायाव गैया। जोङो दिनै रांखान्थियाव जौगानो हायाखै। आबादखौ खेबसे मावो, खेबनै मावा। रायजोफोर रांखान्थियाव जौगानांगोन। बड'लेण्डआ माला मोनगोन, माला मोना? बियो मोनगोन। नाथाय दिनै जाय हारिया खस्थ' खालामो, हार्ड वार्क खालामो, खामानि मावो, बेसो जौगानो हायो। ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन जोंनि आइजोफ्राथ' जेसेबां गोख्रोंखा, हौवाफ्राबो खामानि मावनायाव फासया। नाथाय बेखौ रांखान्थि जौगानायाव बोरै बाहायनो हायो नोंथांमोना बेवहाय गोसो हो। सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ गोदाव सोराव जानो होनो नाङा। बिसोरो दिनै आदा ससेयावनो लेखा गारनानै ओरै थानां ओरै फैयां जादों। बेखौ बयबो समाजा कन्ट्रल खालामनांगोन रायजोफोर। आरो बड'लेण्ड सोमावसारनाया बियो मोनथाम लामाजों थांगोन। गिबि लामाया जाबाय सुबुंनि सोमावसारनाय। आरो बे सुबुं सोमावसारनायखौ जोङो हिंसा खालामनाय जायाखै। हिंसा खालामबा नोंथांमोना नुदों माबायदि जायो। हिंसा खालामग्राखौ मोजां मोना। दिनै पाकिस्ताना उग्रबाद खालामदों। पाकिस्तानखौ मुलुगा बयबो मुगैदों। दा नंखायनो जोंबो हिंसा खालामालासिनो गावनि हायाव गावनि मोन्थाइखौ मोननो थाखाय गणतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनांगोन। आरो दिनै बर'फ्रा बे सोमावसारनायखौ साक्सेस खालामनो बारा गोजान लामा गैया। ओंखायनो 1 नाम्बार सोमावसारनाय। सोमावसारनायनि मुङाव कुनु लेखा फरायनाय, मावनाय दांनाय खारनो मोना। सोमावसारनायखौ बेजोंनो लांफाबाय थानांगोन। हारिमुखौ जों गोख्रों खालामनांगोन। बैसागोखौ मोजां
गाननाय जोमनाय गासैबो गावनो सोरजिनांगोन गावनि हारिमुखौ गावनो गोख्रों खालामना लानांगोन रायजोफोर दा नंखायनो सुबुं सोमावसारनाया गिबि लामा नैथि लामाया राजखान्थि नांनांगोन बिएससि मोननो थाखाय इलेक्सन गेलेनांगोन बिटिसि मोननो थाखाय इलेक्सन गेलेनांगोन ओंखायनो एबार नैबे जे बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फैगौ 2019 मायथाइयाव जोंनि सोमावसारग्रा हान्जा एबसु एनडिपिपि एनडिएपि इउपिपिएल पिपुल्स इलेक्शन कमिटि आरो गोबां आफादफोर खौसे जानानै 2019आवबो इलेक्सन गेलेनांगोन जोंनो एमपि नांगौ दिल्लीयाव बिथांमोना जोंहा बर' एमपि दङमोन जोंनि राजखान्थि हान्जानि बड'लेण्ड दाबिखौ लानानै बिथांमोना खोथा फंसेबो बुङाबा जेंनाया बोरै सुस्रांजानो गोदो जोंहा एमपिआ देरहालांदोंमोन सानसुमा खुंगुर बसुमतारी इउजि ब्रह्म धरना होदोंमोन रायलायदोंमोन बै समनि अटल बिहारी बाजपेयी बै समनि माखासे दैदेनगिरि एलके आडवाणीमोनजों बिटिसिआ गदा जादों ओंखायनो रायजोफोर एबार 2019आव जि लोकसभा इलेक्सन जागोन सोर मा खालामा सोरबा खुन्दुं कम्बल फैसा सिगिनानै खोथा बुंनो फैगोन नाथाय रायजो राजाफ्रा 5,000 मुंख्लंनि खोथाखौ गोसोखांनानै बड'लेण्ड सोरजिनायखौ गोसोखांनानै मोनद' हारिया एसटि जानायखौ होबथानांगौ बे खोथाखौ गोसोखांनानै खौसे जानानै जाहाथे सोमावसारग्रा हान्जाया जायगा होयो बिनिनो भट होनानै एमपि देरहायो आं नोंथांमोनखौ खावलायखानानै दोनबाय जोबथारनाय लामाया सावरायनायनि लामा बावैसो सरकारा बुंदोंमोन होम मिनिस्टार राजनाथ सिंखौ जोङो लोगो हमहैदों बिथांमोनखौ खुलुमनानै खावलायनानै मोनद' हारिनि एसटि होनांगौखौ होबथाबाय बिथांमोना नाथाय एसटि जानांगौसो होनदों दाख्लै बावै बानसावलाबायबाय एबसुआ ओरै लिरदों एनडिपि फरेस्टआ ओरै लिरदों मोनसे हारिया मोनसे हारिजों शान्तियाव दोननो थाखाय माखासे खामानिखौ मावो नाथाय सरकारानो जे लिरदों एसटि होनांगौ होननानै बे सरकारा लिरनायासो बयनिख्रुइ डेन्जार बे खोथाखौ रायजो राजाफ्रा गोसोआव लाखि दा बेनिखायनो रायजोफोर बे मोनद' हारिखौ एसटि जानायनिफ्राय दाख्लै बावै नोंथांमोना बनजार लानानै सोमावसारबाय धरना होबाय आसाम बन्द होबाय ज' आसामनि ट्राइबेलफोरखौ खौसे खालामनानै जों होबथानो हाबाय नाथाय सरकारा फैफिनोबा आरो बिखौ लाबोनो नागिरगोन ओंखायनो जोंनो बिखौ होबथानो थाखाय एमपि नांगोन जों दाख्लै बिथांमोनखौ सावरायनानै खावलायनानै जेरैखि जाया बन्द खालामनो हाबाय नाथाय बिथांमोना खोथा होदोंमोन जे 15 तारिख फेब्रुवारिनि गेजेराव जेरैखि जाया नैबे सोमावसारग्रा हान्जाजों 3 खनायारि सावरायनानै बड'लेण्ड जेंनाखौ बोरै सुस्रांनो हायो बिनि माबा नङा माबा लामा बरननाय जागोन होननानै नाथाय थांनाय 14 अक्ट'आव काश्मीराव उदखारिफोरनि जि माने बमा होनानै माखासे मानसि बुथारनाय बिनिफ्रायनो भारतनि अबस्थाया गाज्रि जाबाय बिनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे अफिसारफ्रा जोंनियाव निमाहा बिदों जे नोंथांमोनजों रायलायनाया थालांबाय नाथाय उपाय गैया देशा ओरैबायदि जाबाय जों बुंदों जों जेबो सानाखै जोंनि जेंनायाल' सुस्रांनांगौ दा बिथांमोना जोंजों नै दाख्लैबो रायलायबावदों मानगोनां रायजोफोर दा बेनिखायनो जोङो आसामारि दिनै भारतआव नांलाबोनाय पेपार पत्र टिभियाव सोरबा मोनसे सोमावसारग्रा हान्जाजों भारत सरकारा खनले रायलायदोंबा बियो दुलाराय बर' फरायसा आफाद पिपुल्स इलेक्शन कमिटि इउपिपिएल एनडिपि नैबे बर' ग्रुपजोंसो खनले रायलायदों ओंखायनो जोङो राजा लामायावबो सोमावसारदों सिंनि राजखान्थियारि खामानिखौबो मावदों आरो दिल्लीयावबो जोङो लोगो बानायनाय माखासे लबि बानायनाय बेवहायबो जों फासयनानै थायाखै दिनै जों हारसिं नङा रायजोफोर जोंजों रायजो बिफानानै होग्रा रायजो नांगौ होनग्रा इन्डियायाव जोंहा गोबां लोगो दंसै ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय नैबे लोकसभा इलेक्शनसिम जोङो गेजेर रायलायनायाबो जागोन आन्दलनाबो जागोन आरो लोकसभा इलेक्शनाव खौसे जानानै भट होनानै लोकसभा इलेक्शन जोबनायनि अखानायनिफ्रायनो सोमावसारनायखौ गोख्रों खालामनानै जि सरकारनो फैया मानो बड'लेण्डखौ सोरजिनांगोन आरो लोगोसे मोनद' हारिखौ एसटि होनायनिफ्राय होबथानांगोन बेखिनि खोथाखौ आं बुंबाय फिन खेबसेबाव जोबथारनायाव दिनैनि सुबुं गबायाव गावबा गावनि थाखा फैसा गारनानै बाहागो लाफैनानै बे बड'लेण्ड दाबि सानखौ फालिनायाव गोख्रोङै मदद होफैनायनि थाखाय क'क्राझार जिल्लानि गुबुन गामि ओनसोलनि आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै आं बयनिसिमबो
फिन खेबसेबाव आंनि बिग्रायारि सेलुटखौ हरनानै दिनै बे बड'लेण्ड सोमावसारनायनि सान फालिनायाव आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।